बरगयारी बिथांखौ जोङो बावनानैसो दंमोन मोनसेबो मेल मिटिंआव बिथांखौ जोङो नुनो मोनाखै बाथ्रा होनांगोन बिथाङा जे बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएलआव हाबगोननाय जों खोनादों बिथांखौ जोङो धन्यबाद होदों आरो बिपिएफ दोलोनि जानानै रौमारियाव होगोन होननानै फेल जाबाय बिनि दायखौ बानस'नोसो खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएलआव हाबबाय नामा बिथाङा सासे सिगनेटरि लं टाइम मोनसे आन्दोलननि गेजेरजों नेता जाबोनाय मानसि दा बिथांखौ थोंजों माने पलिटिकेल मार्डार खालामनोसो इउपिपिएलआव हाबबाय नामा रायजोफोर आं नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ आपडेट लाना फैलायबाय जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ आंनि जेके मोसाहारि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आङो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय जोंना बिपिएफनि जे सिगांनि सरकारनि एक्स डिपुटि चिफ मानाव गेदेर खाम्फा बरगयारी सारा इउपिपिएलआव हाबगोननि जे मिजिंखौ लानानै जे बिपिएफनि दैदेनगिरि बा जेनेबा कर्मी मावग्रा जिरन ब्रह्मआ जे खाम्फा बरगयारीनि साराव मा रोखोम खोथा गासैबो क्लियारखौनो फोट खेवना होदों अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे भिडिअखौ नायलांजोब अब्ला बुजिगोन जिरन ब्रह्मआ मा बुंदों जे इउपिपिएलआ बबे खामानियाव फेलें जादों ना जायाखै ना मावगासिनो बे आंनि बुंनाय खोथा नङा नोंथांमोना भिडिअखौ नायजोबलांबानो जाबाय हिसाबै दायो फुल सुइं मोनसे प्रिपारेसनाव दङ जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट आरो मोनफ्रोमबो ब्लकआव जोङो इयुथ बिपिएफ हिसाबै गोबां माने हाबाफारि लाबाय थादों आरो दिनैबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि इयुथ बिपिएफनि मोनसे एग्जिकिउटिभ मेल लादों आरो बे मेलनि गेजेरजों जोङो खामानि मावनो थाखाय माखासे हाबाफारि जोङो रनसायदों आरो दिनै बे हाबाफारियाव जोङो गोबां खोथाखौ सावरायलायनाय जादों जोङो बिपिएफआ जथेस्थ' माने गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन दायो जागासिनो दङ जाय समावनोखि इलेक्सना जाया मानो जायखिजाया समावनो जोङो बिपिएफआ बिराद बुरजा देरहागोन आरो बे देरहागोननि थाखाय जोंहा दायो मोनसे बिराद फुल कनफिडेन्स जोंहा बिपिएफ हिसाबै फैबाय आरो जोङो इलेक्सनखौसो नेनानै दं आरोखि ससियेल मिडियायावसो आं नुदों आं बिक्रम दैमारि बिथांजोंबो कन्टेक्ट खालामनाय जाथ'वाखै आंबो बिराद बिजिमोन बे साननैयाव गुबुन गुबुन प्रग्राम गाबाय थादोंमोन थ' बिक्रम दैमारियाथ' बेबायदि थोंजों बुंद्रायाखै खोमा बा डाइरेक्ट बेबायदि फरायसा आफादनि नाम लायाखै जानांगौ बिथाङा खारन बिक्रम दैमारियाबो सासे माने जातीय सेन्टिमेन्ट गोनां मानसि आरो माने सासे मेजरिटि गोनां लिडार दा बे हिसाबै बिक्रम दैमारिया बेबायदि खोथा बुङाखै होननानै आं सानदों आरो बिथाङाथ' मैया आं माने क्लियारिफिकेसन होनायबो नुदों आङो बेबायदि थोंजों बर' फरायसाफोरखौ टारगेट खालामनानै बुङाखै होननानै बिक्रम दैमारिया मैया मोनसे क्लियारिफिकेसन होनायखौ आं नुदों आङो बिक्रम दैमारिनियाव रायज्लायनानै माखासे खोथाखौ आङो मोनथिनानै लागोन खिन्थु आंनि बुजिनायाव बिक्रम दैमारिया बेबायदि थोंजों अबेबा मोनसे आफादखौ थांखिनानै बुंनाय नङा आं बेखौ सानदों आरोखि एबसुआवथ' जोंबो माने बिराद गोलाव टाइम माने खामानि मावना फैनाय मानसि आरो जोंनि समावथ' जों बेबायदि अपेन सोरखौबा रायनाय सोरखौबा दम होनाय एबसुखौ सोरबा गाज्रि रावजों माने सोंखारियोब्लाबो जोङो मालाबाबो अपेनलि बेबायदि थ्रेटेनिं होनाय बा सोरखौबा सोंखारिनाय जोंनि समाव जों बेबायदि खालामबोआखै आरो माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बेखौ इन्टारनेलजों सावरायनायनि गेजेरजों फोजोबदों खिन्थु अपेनलि ससियेल मिडियायाव बेबायदि थ्रेटेनिं होनाय सोरखौबा वार्निं होनाय एबसुनि आइडिअल'जि एन्ड प्रिन्सिपेलाव बेयो गैया आंबो सासे एबसुनिनो लं टाइम खामानि मावना फैनाय मानसि प्राइमारि लेभेलनिफ्राय कलेज इउनिट लेभेलनिफ्रायथ' सेन्ट्रेल सिंबो मावना फैनाय मानसि दा एबसुनाव बेबायदि रावा माने समाया आं नुदों मोनसे इउनिटनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि बुंदों आरो बिदि बुङोब्ला खिन्थु बेयो मोनसे दुखुनांथाव जागोन आरोखि माने एबसुनि लिडारशिपखौ बर' रायजोआ मानियो बयबो फोथायो एबसुआ माने बर' जाथिखौ बेंग्रा मोनसे आफाद आरो बे आफादाव थानानै सोरबाया पार्सनेलि बुं बा आफादनि जानानै बुङाथों मानो बेबायदि लेंगुवेज बाहायनो मोना एबा बाहायनाया गाज्रि आरो बेखौ एबसुनि प्लेटफर्माव थानानै बेबायदि सोरखौबा वार्निं होनो रायनो बुंनाया माने समाया आरोखि दिनैनि थारिखआव नोंथांमोना खाम्फा बरगयारी बिथांनि खोथाखौ सोंनानै आं दिनैसो गोसोखांबाय मानोना बे थांनाय 4 बोसोराव खाम्फा बरगयारी बिथांखौ जोङो बावनानैसो दंमोन मोनसेबो मेल मिटिङाव बिथांखौ जोङो नुनो मोनाखै बिपिएफ दोलोखौ माबोरै सालायलांनांगौ बेखौ बिथाङा लानानै माने मालाबाबो खामानि मावनाय जों नुवाखैमोन दा जोङो धन्यबादसो होनांगोन बिथाङा जे बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएलआव हाबगोननाय जों खोनादों बिथांखौ जोङो धन्यबाद होदों आरो बिपिएफ दोलोनि जानानै मानोना बिथाङा बिपिएफ दोलोखौ बिराद कनफिउज खालामबाय थादोंमोन थांगोन थाङा माब्लाबा कंग्रेसआव थांगोन होननाय खोनायो माब्लाबा बिजेपिआव हाबनाया कनफार्म जाबाय होननाय खोनायो माब्लाबा इउपिपिएलआव हाबनाया कनफार्म जाबाय होननाय खोनायो बेबायदि माने बिराद मोनसे कनफिउजिं मोनसे स्टेटआव बिथाङा दङमोन आरो थांबाय होननानै जों मैया मोनसे लाइजाम मोनदों बिथांनिफ्राय
आरो थांनायनि थाखाय जों बिथांखौ धन्यबाद होदों BPF दोलोनिफ्राय मानोना बिथाङा बेबायदि कनफिउसआव थाबाय थास्लायस्लाय थाङोबा थाल्ला जायो आरोखि जोंहाबो खामानि मावनो सुबिदा जायो मोनसे खोथाखौ आङो साननानै आसुरित जादों जे आथिखालनि डिपुटि चिफ आरो बिटिआर रेकर्डनि सिगनेटरि भैरबकुन्द समस्तिनि माने MCLA बा डिपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारीनि जायगायाव गावखौ माने फैबाय थानाय समनि डिपुटि चिफ प्रजेक्ट खालामनानै UPPL राजखान्थि दोलाव हाबदों होननाय जों खोनादों आरोखि खिन्थु थाखानाय डिपुटि चिफखौ बिथाङा रिप्लेस खालामनानै गावखौ सासे डिपुटि चिफ जागोन होननानै प्रजेक्ट खालामनानै हाबनाया बारा थिग जायासै नामा बिदि सानदों मानोना अलरेडि गबिन्द बसुमतारी बिथाङा दंखायो आरो बिथाङा सासे सिगनेटरि लं टाइम मोनसे आन्दोलननि गेजेरजों नेता जाबोनाय मानसि दा बिथांखौ थोंजों माने पलिटिकेल मार्डार खालामनोसो UPPL हाबबाय नामा आंनिफ्राय सोंथि जाखांदों आरो गोसोआव जे गबिन्द बसुमतारी सारनि पलिटिकेल केरियारखौ धंस खालामनो थाखाय बा रिप्लेस खालामनो थाखाय खाम्फा बरगयारी बिथाङा गावखौ डिपुटि चिफनि प्रजेक्ट खालामनानै UPPL राजखान्थि हान्जायाव हाबबाय नामा खाम्फा बरगयारी बिथाङा चिरां जिल्लानि रौमारियाव जानो गोनां नेरिम नर्थ इस्टार्न रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स बेखौ जे प्रमद बर' सरकारा UPPL सरकारा चिरां जिल्लायाव गायसननो थाखाय फेल जाबाय नेरिम होगोन होननानै रौमारियाव होगोन होननानै फेल जाबाय बिनि दायखौ बानस'नोसो खाम्फा बरगयारी बिथाङा UPPL हाबबाय नामा चिरां जिल्लानि सिङाव थानाय दांतल रेल स्टेशनाव रेल कचनि फेक्टरि बानायगोन होननानै बिथांमोना बानायनो हायासै बिटिआर रेकर्डनि सानाबो 5 बोसोर बारलांखाबाय बेनि दायखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारी बिथाङा UPPL दोलाव हाबबाय नामा BTCखौ 60टा समस्ति 60 समस्ति दागोन होननाया दिनै UPPL सरकारा फेल जाबाय दा बेनि दायित्वखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारी बिथाङा UPPL दोलोआव गाव हाबनानै लाहैबाय नामा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा नखर नखर माने इडुकेटेड माने सेंग्रा सिख्लाफोरा नखर नखर साकरि होननानै बुंनानै UPPL सरकारा दिनै फेल जाफैबाय बेनि दायखौ बानस'ना लानो थाखाय रायजो राजाजों रायजानो थाखाय खाम्फा बरगयारी बिथाङा UPPL दोलाव हाबहैबाय नामा बेनि अनगायैबो बड'फा UN ब्रह्मनि मुङै माने कालचारेल कमप्लेक्स एन्ड रिसार्च सेन्टार जानो गोनांमोन क'क्राझाराव बेखौ दिनै सेन्ट्रेल माने जोंनि इउनियन गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बाजेटआव थिसनासै दा बेनि दायखौ बानस'नो थाखाय खाम्फा बरगयारी बिथाङा UPPL दोलाव हाबहैबाय नामा खाम्फा बरगयारी बिथाङा UPPLआ गाज्रि बे सरकारा जोंनि जाथिनि थाखाय जेबो खामानि मावनो हाला BTC जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावनो हाला होननानै जोंखौनो माने खोथा बुंनो फोरोंग्रा मानसिया दिनै UPPLआव बोरै जइन जाखो माने आसुरित साननो गोनां खोथा आरो ना पार्सनेल बेनिफिटनि थाखाय थांखो ना मानि थाखाय थांखो दा जोंनि गोसोआवहाय माने गोबां माने बेबायदि सोंथि जादों आरोखि दा नोंथांमोना दाखालि बावै साननैनि सिगां सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनि BTCनि माने डेभेलपमेन्टनि जि माने फान्ड 174.66 crore बे फैसाखौ दानख'नानै only 50 crore खालामबाय दा दिनै सानसेनि उनाव सानसे बे UPPL सरकारनि दिनाव BTCनि गेजेरजों एकर्डनि गेजेरजों मोनबोनाय पावार एन्ड फांसन लोगोसे फाइनान्सियेल फान्डिंआ सानफ्रोमबो खमायलांगासिनो दं दा बे दायखौ गावगाय खर'आव रुजुनो थाखायसो UPPLआव हाबबाय नामा खाम्फा बरगयारी बिथाङा दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो मोनथिगौ जे देग्लाय फैयै फैयै नैबे प्रमद बर' सरकारनि समाव जोंनि जिथु एनुवेल बाजेट BTCनि बियो 1000 crore जानांसिगौमोन आरो एज पार पपुलेसन बोसोरै 10% इनक्रिमेन्ट जानानै दायो BTCनि बाजेटआ देग्लाय 25-26 बोसोरनि थाखाय माने 1000 crore जानांसिगौमोन फैयै फैयै दायो देग्लाय जिरायनो गोनां बाजेटआ मात्र 803 crore जागोन दा बेनि दायखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारी बिथाङा UPPL दोलाव हाबलायबाय नामा दा UPPL दोलाव हाबनाय लोगो लोगोनो UPPL दोलाव बिराद गुरलाय गुजाय जागोन डिपुटि चिफनि जि पजिशन बेखौथ' थोंजोङै बिथाङा माने नोजोर होदों होननाय जों खोनादों रायलायदों होननायबो जों खोनादों जुदि खोथाया बिदि नंमारगौब्ला खिन्थु UPPLनि गेजेरावथ' कनफ्लिक्ट लगायनाय नखरनि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय साननाय बेबायदि सोमजिहोगोन नामा आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथाया जाबाय जेसेबां गिदिर लिडारानो जायाथों मानो BPF दोलोनिफ्राय UPPLआव हाबनाय मानसिफ्रा रावबो टिकेट मोनाखै बयबो टिकेटनि थाखायसो बन्चित जाहैदों हाबनानै गारना दोनजादों गिदिर बिबानबो होजायाखै आरो बेबायदि गोबां एग्जाम्पल दङ नोंथांमोना नुगोन BPFखौ नागारनानै खारनाय मानसिफ्रा उल्था BPFआव फैफिननाय गोबां माने एग्जाम्पल दङ आरोखि
बेखौ सोर धंस खालामदों ब्रिटिशनि पावार एन्ड फांसना सानफा एफा खमायलांगासिनो दं बेखौ जास्ट फर मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों आं गोदो बिपिएफआ सरकार सलायनाय समाव जोंनि बिटिसियावहाय साथाम केबिनेट मिनिस्टार मोनोमोन दा दिनै इउपिपिएलआ सरकार फैग्रोमोना सासेल' केबिनेट मिनिस्टार मोनदों ओरैबायदि फिसा फिसा माने माइनर डिपार्टमेन्टस मोनदों बियो माने धंस खालामनाय जाखो ना बिटिसिनि पावारखौ बांहोनाय जाखो गोदो हाग्रामा सारा सरकार थानाय समाव माने जोंहा CIT बानायदों क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभार्सिटि बानायदों क'क्राझारनि बेसरगावआव माने मेडिकेल माने कलेज बानायनो हादों आरो बिनि अनगायैबो डिस्ट्रिक्ट वाइज बहाबा 200 बेडेड 100 बेडेड 50 बेडेड बेबायदि हस्पिटाल गायसनदों हाजार हाजार सेंग्रा सिख्लाफोरखौ माने साकरियाव थिसनदों माने बै समाव जोंनि EMफ्रा स्टेट लेभेलनि माने मिनिस्टारनि मोनसे रेंक दङमोन माने मोनसे रेड लाइट दङमोन जोंहा दा दिनै माने बेबो गैला दिनै दा बिदिबा बिटिसिखौ धंस खालामनाय जाखो ना माने बिटिसिखौ माने पावार बांहोनाय जाखो दा जों नुबाय परिबर्तननि मुङाव दिनै जोंनि EMफोरनि जि स्टेटास बेथ' गाहायावसो थांबायना बे बिटिसिखौ माने धंस खालामनाय जादोंना जायाखै बिपिएफआव मा इन्टेलेक्सुयेल गियाना सोर बुंनो नागिरदों नायफै बिपिएफआव ओरैबायदि सोरबा माने रिटायार SS अफिसार दं रिटायार प्रिन्सिपाल दं रिटायार सोरबा IAS अफिसार दं बिपिएफ दोलोनि CWC मिटिङाव फैनानै नायफै जाय बुंदों बिथांमोना बिपिएफआव माहा गैया एभेलेबेल माने रिसर्स पार्सन इन्टेलेक्सुयेल पार्सनफोरा बिपिएफआवनो बांसिन दं आरो बिपिएफनि लिडारफ्रानो पलिटिकेलि बांसिन मेच्युर्ड आरो दिनै मेच्युरिटि दङखायनो दिनै बिपिएफआ 17 बोसोर माने दिनै बिटिसिखौ माने जौगानायनि खामानि मावनो हादोंमोन हाग्रामा महिलार सारनि दैदेननायाव जिरन जे ब्रह्मआ बे खोथाखौ जे बुंलांबाय बे बुंनायनि सायाव नोंथांमोनहा मा कुइसन होनो सानो ओरैबायदि आंनि दा बेखौनो बुंनो सानो जे पलिटिकेल लिडारफ्रा पलिटिकियानफ्रा जे गावसिनि पलिटिकेल जे लिडार गायसंनाय एबा लिडार गावखौ जानानै माबा मोनसे जेन'बा बेनो बिसोरनि मेन आबादा जे पलिटिकेल नङाबा जे पलिटिकेलाव गेलेखाबाय नालाय पलिटिकेल जुदि गैयाबानो जेन'बा जेबो गैया बेफोरबायदि जे बे खाम्फा बरगयारी सारा बेनियाव माखासे जेन सिगां इलेक्सनफ्राव जेन MCLA इलेक्सनफ्राव गेलेबाय बे गेलेनायनि सायाव थाखा फैसा गोबां थांबाय दा खरसा जाबाय बे खरसा जानाय माखासे रिन जानायफोरखौ मबेनिफ्राय जेन बियो बोखांनो हाबावनो बा मबेजों सुख'नो हाबावनो दा बेखौनो माब्रैबा जे बबे सरकारजों थायोब्ला जेन थाखा फैसा जेन गोनां सरकारजों जुदि थाङोब्ला बे बिपिएफआव जखन गैखाला जखन बेखौ गारनानै बेनि थाखा फैसा नागिरनानै बबेयाव जेन एंगेज खालामबा मोजां जागोन बा गावनि जेन पदखौ बा मबेयाव थायोबा जेन रायलायनायनि गेजेरजों सलुसनखौ फैगोन बेफोरबायदि नागिरो दा बे इलेक्सन गेलेनांगौनि खोथा इलेक्सन गेलेनायावथ' थाखा गैयाबा जाया मेन थाखायानो सिगांग्रो प्रायरिटि थाखा थाबासो इलेक्सन जागोन बेनिखायनो जे बबेजों सोर सरकाराव थांनानै सोर बबेयाव गावनि जेन डिमान्डखौ होगोन बेखौ नागिरनानै थांदों आङो बेबायदिखौ सानो आरोखि नोंथांमोनहा मबे बायदियाव दा नोंथांमोननि साननायजों मारैनि थाखाय खाम्फा बरगयारिया बिपिएफ दोलोखौ नागारखो दा मेना बेनो जेनो जि सरकाराव जुदि गैखाया जेबो जेनेबा गैखाला बेखौ मिजिं खालामबाय थानानै जेनो जुदि इलेक्सना जुदि गेलेबाबो देरहायाबा आरो थाखा गैयाबा नों माजों इलेक्सन खालामलायखो माजों पलिटिकेल खालामलायखो दा बेखौनो बे मिजिंखौ लानानै खाम्फा बरगयारी सारा आं थांदों होननानै आंनि बे सर्ट ओरैनो आंनि ब्रेननि जायाब्लाबो साननायनि माइन्डथिंजों आं नोंथांमोननो फोरमायबाय दा नोंथांमोननि बायदिब्ला खाम्फा बरगयारी सारा जे बिपिएफखौ नागारनायनि खारना मा नोंथांमोननि गोसोनि साननायजों नोंथांमोनहा फोरमायहर